खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 18 मार्च 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना बबे लामाजों थांगासिनो दङ? आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा गावनि बिबानखौ सामलायनो हायाखै नामा? बे मोनसे सोंथि जानानै दङ। बेबायदिनो मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइफोरा गले गले गोसारगासिनो दङ। बिगियान आरो असमिया आयदानि सोंथि बिलाइया लिक जाखांनायनि उनाव आरोबाव जग्राफि आयदानि सोंथि बिलाइया लिक जाबावदों आरो बे आनजादखौ फैगौ 20 मार्चआव खुंनो गोनांमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिथाव बाथाव जाथाय। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय तिरुचियाव सासे 53 बोसोर बैसोनि आइजो प्रफेसारखौ सासे दुथां सिखावआ खर'आव गाग्लोबनानै बुद्रुनानै स्कुटिनि साबि आरो बे आइजोनि मबाइलखौ लाना खारदोंमोन। जाथायखौ खालामजाग्रा आइजो प्रफेसारनि मुङा जाबाय सीता लक्ष्मी। आन्ना इउनिभार्सिटियाव प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दंमोन आरो मावबाय थायो। उनाव आइजोआ बे जाथायखौ पुलिसनो केस होनायाव दुथां सिखावआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां सिखावनि मुङा जाबाय सेन्थिल कुमार। BTSनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रा मैलारि बिथाङा एबसु आफादखौ लानानै एबसु अफिसनिफ्राय BTSखौ सालायगासिनो आरो सोरखारखौ एबसु स्टाइलाव सालायदों होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै मिरु एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खेंफोरथि होदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला एबसु आफादखौ बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै खावलायदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। माखासे प्रिन्टिं पेपार आरो टिभियाव बा पर्टेल चेनेलाव आं नुदों जे आथिखालाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां जायगायाव समस्ति आरो समस्तियाव बिथांमोना पलिटिकेल केम्पेइन बा गावसोरनि हानजानि हाबाफारिफोरखौ मावफुंदों आरो बे मावफुंनायनि बेलायाव गोबां बाथ्रा बुंदों। बिनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हानहरनानै बिथाङा बुंदों जे एबसु अफिसनिफ्रायनो आथिखालनि बिटिआरनि काउन्सिला सालायजागासिनो आरो एबसु स्टाइलावनो प्रमद बर' बिथाङा सरकार सालायदों आरो एबसुखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा बुंदों। दा बे बाथ्राखौ लानानै आङो स्पस्तयै बुंनो नागिरो जे मोनसे देशआव गणतान्त्रिक देशआव गोबां हान्जा थायो। बेयाव रुलिं आरो अपोजिसन सरकार सालायग्रा आरो बिरोधि दल थायो आरो बेयाव सरकार सालायनाय आरो मावफुङैखौ लानानै गोबां तर्क जुक्ति आर्गुमेन्ट लजिक जायो। बे मोनसे डेम'क्रेसिनिनो मोनसे नेचार आरो बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम। नाथाय बेखौ मावनो थांनायाव एबसुआ माहारिनि आफाद, फरायसा आफाद, एबसुआ बयनिबो थाखाय जातिनि मोनसे सम्पद। बे रावनिबो खुनु बेक्ति सम्पद नङा। दा एबसुखौ लानानै बिथाङा जि कमेन्ट होदों बेनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।